दिनै 2026 मायथाइनि 19 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै कक्राझार सान्दामारियाव सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि 26थि थैनाय सानखौ फालिदों। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो खुंगा 26थि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि थैनाय सान 19 आगस्टखौ कक्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै सान्दामारियाव थानाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मांखरसालियाव बर' थुनलाइ आफाद आरो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म फोथाय फुन्जिनि जुथायै बानजायनायाव फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मांखरसालियाव बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ लादोंमोन। मख'नो गोनांदि दिनै 19 आगस्ट सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि 26थि थैनाय सानाव हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोसावदों। कक्राझाराव थाबैनो जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टार बेखेवगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे बर' हारिनि थाखाय सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म बिथाङा जोबोद बिहोमा होलांदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म गोसोखां सावराय जुथुम आरो लाइब्रेरि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। हजाइनि खोला डिभिजन नगाव रेन्जनि सिङाव थानाय हावाइपुराव रेल लामाखौ बारनो नाजादोंमोन। हाग्रा मावफारिया लक पाइलट आरो रेलवे कन्ट्रल रुमनि सांग्रांथिजों मैदेरनि फालोआ रैखाथियै बारलाङो। मैदेरनि फालोखौ रैखाथियै सिगांलांहोदों राजधानी एक्सप्रेस रेलगारिया। कक्राझारनि स्टेटिस्टियान आरो रिसार्च प्रिसिला ब्रह्म बिथाङा मुम्बाइनि इन्टारनेशनेल इनस्टिट्युट फर पपुलेशन साइन्स (IIPS) आव पपुलेशन स्टाडिजनि सायाव PhDनि थाखाय सायख'जादों होनना खौरां मोन्दों। गसाइगावआव ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिखौ खादों। गं 21 कन्टेनारनिफ्राय गासै 13 ग्राम ड्राग्स बोखांनो हादों। आसाम बंग सीमा सिमुलटापु पुलिसआ डाम्पारनिफ्राय खादों सुरत जमाल आलीखौ। दासान्दि बाथौइजमखौ लानानै गोबां बेले-बेजे सोमजिगासिनो दङ। फैगौ 2027 मायथाइनि सुबुं सानखो सेन्सासआव सतसंगिब्लाबो बाथौइजमखौनो लिरगोन होननानै मनरन्जन बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। गतिके जोंनाथ' 20 लाखसो जागोन बाथौइजम लिरग्राया। गतिके मानो गिनांगौ जाखो? बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइजम, बेयाव बुंनो गोनां गैया। नङा होमबा? दिनै पार्सनेल बाथ्रा बुंदोंबा आंनि बेक्तिगत आं सत्संगि मानसि, खिन्थु सेन्सासआव आंथ' बाथौइजम लिरगोन, बे आंनि बेक्तिगत डिसिसन। बेयाव रावबोथ' हुखा-बादा होआ। नङा होमबा? सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुखा-बादा गैया। उइलिंलि सोरबा लिरोबासो। दा बे खेत्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ मालाबा मालाबा एसे हानदेर हरनाय थानायखौ जों नुदों आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजा-बुजि जादों। बिथाङा बुंबाय थादों जे बाथौखिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ', सेन्सासआव बेखिनिया जथेस्थ'। जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव, जोंना बुजिनाया। थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा, मोननै खाबुखौ लानो नाङा। दा जेब्ला ख्रिष्ट धोरोमनि सुबुं, थारमाने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों। बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों। थारमाने ट्राइबेलनि जिथु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जिथु माइन'रिटिनि सुबिदाखौ लायो, स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो। थारमाने गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइन'रिटियाव थाङोबा ट्राइबेला माइन'रिटि जागोन। नङा होमबा? गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइन'रिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन, रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों। जोंनि गेजेरावसो भुल बुजा-बुजिया जादों। गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया। जायहा गोसो दङ बे बाथौइजम लिरगोन, नङा होमबा, सेन्सासआव। आरो बे सेन्सासआव लिरदों माने जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं बिटिसिआव सोलोंनो हासिगोन करियान, जापानिज, चाइनिज रावफोर। बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। कक्राझाराव जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टार बेखेवगोन, लोगोसे करियान लेंगुवेज आरो चाइनिज लेंगुवेज सेन्टार जागोन होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। कक्राझारावथ' जापान लेंगुवेज लार्निं सेन्टार খোলা হ'ব।
एटु खूब ভাল डिसिशन आरो जापान लैंग्वेज जुदि आमी शिकाबो पारो आमार बिटिसि अঞ্চলত तेতিয়াहले जापान बा चाइना बा कोरिया बहुत स्कोप पाबो यार पिছত आमी भाबिसु कोरियान लैंग्वेज आरो चाइनिज लैंग्वेज এই দুটা ল্যাঙ্গুয়েজ যেটো লার্নিং সেন্টার হেতু আমি আস্তে আস্তে করিম হেতু ডাঙৰ এটা আমাৰ কাৰণে বিটিসি বাকীৰ কাৰণে ভাল খবৰ क'क्राझारनि टेङापारायाव थानाय अर्गें मोशन पिक्चारनि बानजायनायाव खुंनाय फिल्म एक्टिं वर्कशपआ गाहामै जोबलांबाय लोगोसे माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। गिबियावनो खुलुमबाय आंनि मुङा स्माइनाoबासुमातारि आं क'क्राझारनिनो अर्गें मोशन पिक्चारावहाय अडिशन होनायनि उनाव जोङो सिलेक्शन जाबाय सिलेक्शन जाखांनायनि उनाव दा वर्कशप 2 डेजनि थाखाय बेवहाय गोबां सोलोंनो मोनदों जिहेतु जोङो ड्रामा गायोमोन आगय सिगाङाव ड्रामा आरो फिल्मनि एक्टिंआ बेलेग जायो केमेरायावहाय माबायदि एक्ट खालामनांगौ बिनि सोमोन्दै सोलोंनो मोनदों बिदिनो गोबां सोलोंनो मोनबाय आरो जों गुदि फरायसालियाव सा 42 फरायसा नाथाय सासेल' फोरोंगिरिया सा 42 फरायसाखौ आबुङै फोरोंनो हागोन ना बेखायनो सामुगां दहलपारा गामिनि रायजोफोरा फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिसिम आर'ज खालामदों जाहाथे थाबैनो सासे फोरोंगिरि थिसननानै होयो। साब डिभिजन 9 सामुगां दहलपारा गुदि फरायसालि जोंनि बे एलपि स्कुल दा जोङो बेवहाय जोंनि फरायसाफ्रा गामि हिसाबै माने बेयाव 42 जन माने फरायसाफोर दं आरो दा बेवहाय जोंनाव सासेल' फोरोंगिरि दं गाहाय फोरोंगिरि दा बेनि हिसाबै जोंनि फरायनाय बा फोरोंनायनि बेलायाव सासेल' फोरोंगिरि हिसाबै माने नांगौ रोखोमै होनो हाया दा बे हिसाबैनो जोंनो फोरोंगिरिखौ नांगौ मानो होनबा जोङो बै स्नि मानसो जाबाय जेनेबा जोंहा सासे फोरोंगिरि दंबावखायोमोन बिथाङा माने मोनसे बेमारनि दारै माने बिथाङा थैनांगौ जादों दा जों दासिमबो माने गोदान फोरोंगिरि मोनफिनाखै दा जोङो बेखौनो खावलायो माने आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनाव माने थाबैनो जोंनि बे लांदां जानाय मासियाव माने फोरोंगिरिखौ मोननो थाखाय जों बेखौनो साफ्रोमबो गार्जेन हिसाबै जों माने बेखौनो मोननो लुगैयो आरो दा बेखिनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा अनसायग्रा नार्जारि बिथांनो 4 लाख रां होनायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों। अनसायग्रा नार्जारिनि बिमाया क'क्राझार टेङाइगाव गसाइसिना गामिनि अनसायग्रा नार्जारिया हिमाचल प्रदेशनि जवाहरलाल नेहरू गभर्नमेन्ट इन्जिनियारिं कलेजनि फरायसा। खुलुमगोरबाय चिफ सारखौ हाग्रामा महिलारि चिफ सारखौ माने बे आंनि फिसानि फरायनायाव माखासे बिराद प्रब्लेम जादोंना फाइनान्सियेल दा बिनि थाखाय बे अनसुंथाइ होफैनायाव बिराद गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय आरो बे सारा 4 लाख थाखा हरदों बेखौ जों मोनबाय आरो बेजोंनो जोङो बे गथ'खौ जाहाथे साक्सेस खालामनो हायो बेखौनो आं मिजिंथियो आरो आंनि बुंनांगौआ बेनोसै सारनिसिम थेंक इउ। सहरनि प्रनय ब्रह्म होननाय सासे स्टुडेन्ट MBBS स्टुडेन्ट आरो बिथांनि बिफाया नैबे टाउनाव बौ बाजाराव माने दाउ बयलार दाननानै बिथांखौ माने फरायहोगासिनो दङ बे खौरांखौ मोननानै जोंनि हाग्रामा महिलारि सारा जिहेतु आथिखालाव स्टुडेन्टफोरनो राङारि अनसुंथाइ होबाय थादों आरो बिथाङा सासे डक्टर जानानै फैनो हाथों आरो बिथांनि कर्सआ जाहाथे कमप्लिट खालामनानै बिथाङा सासे डक्टर हिसाबै फैनो हायो बे खौरांखौ मोननानै हाग्रामा सारा 2 लाख रां दिनै अनसुंथाइ होदों आरो जोंनि इउथ BPFनि गासै दैदेनगिरि BSUनि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जोङो ज' जानानै दिनै नैबे क'क्राझार सहरनिनो बौ बाजार सेरावहाय जोङो फैनानै प्रनय ब्रह्मनि न'खराव फैनानै बिथांनि गार्जेन लोगोसे माने प्रनय ब्रह्म बिथां दङ जोङो हाग्रामा सारा दैथायहरनाय 2 लाख रांखौ जों गथायफैदों आरोखि आरो सोलोंथाइनि बिथिङाव आथिखालाव हाग्रामा महिलारि सारा गोबां खामानि मावगासिनो दङ जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय गोबां डक्टर इन्जिनियार हाइलि क्वालिफाइड जाहाथे जोंनिफ्राय गोबां स्टुडेन्टफोरा माने नैबे जोंनि गभर्नमेन्ट थानाय समाव जों जाहाथे प्रडाक्शन खालामनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै हाग्रामा सारा बेबायदि स्टुडेन्टफोरनो अनसुंथाइ फाथायहरगासिनो दं आरोखि।